emergency दा खारनांसिगोन ओरैबो हाख'वा ओरैबो हाख'वा अबस्थाया बिराद गाज्रि प्रिथिनिया दायो बुंनो राव गैया खुगायाव ओरै जानो ना ओरै जानो हारसिं मानसिबाथाय बिदिनो जायो मोनसे बेमार हमदांनो मोन्दों बिथांजों बिराद गाज्रियानो होननांगोन बेनिखायनो मोनसेल' खावलायनाय आंनिफ्राय भिडिअ जोबैनि सिगां ओइ मा अन्थाइयाव नांगोन ना ओरै फै बिबार खादों ओरै फै सना ओरै फै इलाय ओरै फै होनदों फैदो फै मा लाखो नों मा लाखो आबो आंनो आबो बिनाया बोरो आं बिनाया बोरो मा थांखो आं बिनाया गोलैबाय आयौ अन्थाव नांगोन जोंना ओरै आगाव होनलाय आगाव होसोनां एलाय अन्थाइसो जेजे मा दोनदो आथिङाव नांगोन बोरैबा थ'सो